Kita lo đây, ôi stop không ạ? Cái món nào cũng được bây giờ này đi ra hàng này na. Ôi, ô. आई दैमानि आपार स्ट्रिमाव माने मोनसे मैदेरनि फालोआ दै बारनो नाजानायाव बिसिनि माने मासे फिसाया फेमेल काप बियो माने 1.5 माससोनि फेमेल काप बियो माने दैखौ बारनो हायाखिसै गोजावनानै फैनानै बे गोदानै लुफुंजानाय आइपुवालि ब्रिजआव नांथानानै थाफैदों। बेखौ खौरां मोननाय लोगो लोगो जोङो माने मोनसे रेस्किउ टीम माने गोख्रैनो थिनहरनानै बेखौ साक्सेसफुलि रेस्किउ खालामनाय जाबाय। रेस्किउ खालामनानै दा रानिखाता रेन्जआव लाबोबाय आरो बेखौ माने ट्रिटमेन्ट होबाय थानाय जादों दा। बेखौ जोङो दा सानदों माने बिनि बिमानि फालोआ जुदि बेखौ जोङो लोगो मोनोबा बे बिमानोनो जोङो गथायफिननो सानदों। जुदि बे सम्भब जायाब्ला जोङो जोंनि रेस्किउ सेन्टार दङ मानासाव जोङो बेखौ माने लांगोन आरोखि लांनानै ट्रिटमेन्ट होनानै बेखौ फिसिनानै उनावहाय माने गोख्रों जायोबा हगारगोन आरोखि। जों आथिखालाव नुबाय थादों सार हाग्रानिफ्राय मैदेर फालो फैनानै मानसि थाग्रा जायगाफोराव हाबनानै गोबां सुबुंफोरनि खहा खालामनायखौ जों नुदों। बेनि गुबै जाहोनखौ मा होनो? बे एलिफेन्ट हेबिटेटआ श्रिंकेज जालांबाय। बिनि थाखायनो माने बिसोरो गावसिनि थाग्रा आरो जाग्रा नागिरनानै बायजोआव स्ट्रे जायो आरोखि। दा बे एलिफेन्ट स्ट्रे जानानै हिउमेन सेटेलमेन्ट एरियायाव एलिफेन्ट डिप्रेडेसना जाफ्लायबाय थानाय मोनसे घटना जादों आथिखालाव। दा बेखौ होबथानायनि गोबां मेजार्स लानाय जादों। जोंनि स्टाफफ्राबो बेनि हेंथायै होबथानायनि थाखाय सानफ्रामबो डिउटि खालामबाय थायो। लोगोसे सलार फेन्सिं बायदि माखासे राहाखौ लानाय जादों। लोगोसे माखासे माने जोङो हाग्रा ओनसोल खाथिनि रायजो राजाफोरखौ सांग्रांथि एवारनेस होनो थाखाय माखासे बेबादि टीम बानायनानै होनाय जादों जाहाथे एलिफेन्ट डिप्रेडेसनखौ जोङो बाङाइ खालामनो हायो आरो बिनिफ्राय रैखाथि मोननो हायो। माबायदि लोरबांथियाव मोननाय जादों? दा दैजों गोजावनानै फैदोंब्लाबो बियो इसेबां माने लोरबां जायाखै। दा जोङो बिनि थाखाय जानायनि थाखाय जोङो लेक्ट'जेन होदों। बे दा गांसो जानो हाया। जोङो लेक्ट'जेन दौनानै बेखौ गोख्रों खालामनांगोन। लोगोसे टिका होनाय जाबाय। बेजों लोगोसे माने माखासे भिटामिन्सफोर होनाय जाबाय। डक्टरा बेखौ नायगासिनो दं। बेयो जोङो आसा खालामदों बे गोख्रों जाफिनगोन।